दिनै नैथि सान हाबाफारियाव दिनै गिबियावनो आर'जनि हाबाफारिया जोबलांबाय। नैथि हाबाफारि बायदि फिरफिला बिरहोनाय बियो जानानै थांबाय। दा गोथैसि बावनाय बेबो जानानै थांगोन आरो बे दिनैनि सानसेनि हाबाफारियाव दा दिनै धोरोमारि सावरायमेल दङ आरो बेवहायनो आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो जोङो आलासि लिंनाय लेखा बे आलासिफोरा बाहागो लाफैगोन। जिथु दिनैनि हाबाफारि बिनि उनाव जोङो मैयानि आद्रा जानाय आरो माखासे थान्दै बेयो दंबावो सावरायजोबनो आरो बेखौ जोङो फारि फारि सावरायजोबनो थाखाय थियारि खालामदों। जिथु बिबान सोलायनाय मोनसे हाबाफारि दङ बेखौ जोङो बे बिबान सोलायनायखौ मैया जोङो गासै दिनैनि सानथामनि हाबाफारि आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा जोंनि 50,000 गौमा आर'जआव बाहागो लागोनखाय माखासे जोंनि सावरायनाय बा थान्दै जखन्थाइनि जिखिनि सावरायनो गोनां बे हाबाफारिफोरखौ जोङो बडि फरमेसन दङमोन बेखौ जोङो एडभान्स लानानै फैनाय जादों आरो बेबायदिनो जों माखासे थांखि आजावनाय हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो बेबायदि लेखायै मैया जोङो बडि फरमेसन गोदान सोलाय सोल' बियो जाबाय आरो बेबायदिनो जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मेघालयनि सभाराम बसुमतारी बिथांखौ मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै गणेश दैमारि बिथांखौ मोननो हादों। दा बेबायदिनो जोङो मोजां मोनसे टिम दानानै लानो हादों आरो दिनै लाइमोन आरो माइनाव दौरि आफादनि दिनै माखासेफोरखौ दाफामनो दङ बेखौ दिनै मोनाबिलियाव दानाय जागोन। दा बेयो जे दुलाराय बाथौ गौथुमा जिहेथु जोङो बाथौ सिबियारि दा बाथौ सिबियारि हिसाबै दा बाथौखौनो लानानै गोबां माने फिसा जायफोरा नायखांग्रा होननानै बुङो जायफोरा गावनो फुजारि अजा बेफोरबायदि गोबां मुं होनानै बाथौखौ जों बाथौआरि होननानै बेबायदि गोबां माने धोरोमखौनो मिसलिड खालामलांबाय थादों आरो दा बेफोरखौबो जोङो मा खालामनो नागिरदों जों सावरायनायनि मोनसे सेमिनार लानायनि मोनसे हाबाफारि सानबाय थादों माला लानो हायो आरो दिनैनि समाव जों बेखौनो जोङो मोनथियो जे दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बर' समाजनि गेजेराव बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै खामानि मावदों आरो बेजोंनो दिनै गोथार बाथौ सान बेबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायावनो जादों आरो दिनै इन्डिजिनियास फेट जिथिया आसाम गभर्नमेन्टजों डिपार्टमेन्ट गोदान खुलिबाय बेबो दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायावनो जादों आरो दिनै बेजोंनो लोगोसे जे बर'नि गेजेराव जे नेसनेल लेभेलाव हलिडे मोननो थाखाय बेखौबो बाथौ गोथार सानखौ बेखौ नाजाबाय थादों आरो दिनै बाथौ जिम हिसाबै जोङो डिजिटेल पर्टेल कलमाव जिथिया बाथौ जिम होननाय कलम मोनसे ओंखारो बेखौबो जोङो आदार्सआव सोस'ना लाखिनो जोंनो कुकिया मोनसे कलम होनाय जाथों होननानै जों आरजिआइनि खाथियाव आसाम गभर्नमेन्टनोबो जों मेम'रेन्डाम होनाय जादों आरजिआइनोबो मेम'रेन्डाम होनाय जादों भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनोबो होनाय जादों दा बेबायदिनो गोबां मेम'रेन्डाम होनाय जादों आरो बियो प्राय अफिसियेल लेभेलाव बहुद गोजौ लेभेलाव लागै फैबाय बियो दिनै नङा हयथ' गाबोन जागोन आरो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव गोबां दिनै थानसालि लुफुंनाय आरो जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफादफोराव जे जोंहाबो मोजां थानसालि लुफुंनायनि सिमां दङ आरो बे सिमांखौ दुलाराय बाथौ गौथुमा मोगथां महर होनो थाखाय दिनै नाजाबोबाय थादों। गोबां जायगायाव दाबो बाथौ थानसालि गैया जेरैबायदिहाय चिरां क'क्राझार बे ओनसोलफोरथिं गैया नोरै सानजा भारतजों गोबां बर'नि बे बाथौ थानसालिफोरा गोबां ग्रोम जाबोबाय आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बैफोरबायदि फिसा जे गावबा गाव बाथौनि मुं लानानै आफाद दानानै लादों बेखौ जोङो ज' खालामनायनि आरो गावबा गाव बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ धोरोमनि सायाव खामानि मावनो थाखाय जों निस्सय हाबाफारि लागोन। दा बेयो ओरैबायदि जादों माखासे बिथिङाव बेयो जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो बेखौ मेम'रेन्डाम होबोबाय थानायाव मोनसे बाथ्रा बुंबाय जे धोरोमारि बिथिङाव जे जेबो आसुनियानो जाया मन्दिरनि मुङाव आसुनि जाया बेखौ माबा मोनसे पलिसि लानो हायो नामा होनना आसाम गभर्नमेन्टआ जोंजोंबो सावरायदों मोनसे होदों जे जों बिनि एक्सट्रा मोनसे आसुनि दिहुननांगौ होमब्लासो जों मोननो हागोन। बेबायदिनो आसाम दर्शन आरो आसाम दर्पन होननाय मोनसे आसुनि बिथांमोना दिहुनदों आरो बेवहाय गोबां बिटिआर गभर्नमेन्टआ 2 लाख होनाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआ बे 2.5 लाख होनाय जादों आरो बेबो गोबां जायगायाव जायाखै आरो गोबां जायगायाव जादों। दा बेखौबो जोङो आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बिटिआर गभर्नमेन्टजोंबो सावरायनानै बिनि
जिखोना थालांनाय जायफोरा मोनाखै बेखौ इयारलि खालामनो थाखाय इयारलि खालामनो हायोब्लासो जों बैफोरबायदि थानसालियाव जेरैबायदिहाय दौरिफोरा बेयाव मावसोमनानै थायो न'खर गारनानै थायो दा बेफोरखौबो जोङो सरकारिफोरा एसे जुदि राङारि अनसुंथाइ होनो हायो बेनिखायनो आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायबाय थादों जे बियो इयारलि जानांगौ बियो वान टाइम जानाङा इयारलि जायोब्लासो जोंनि धोरोमखौ जोंनि गभर्नमेन्टआबो जे धोरोम फोसावनायाव जोंखौ गभर्नमेन्टआबो जे एसे राङारि अनसुंथाइ होनो हादों बेयो निस्सय जोंनि फारसे मोजां अनसायनाय थागोन होननानै बिथांमोनजों सावरायबाय थादों बिथांमोना नाजाबाय थादों जे दिनैनि समाव जोङो मोजां मोनसे मेसेजखौ होनो हागोन होननानै बिथांमोना सानबाय थादों दा बेनिखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टआव मोनसे आर'जलाइ होनाय जादों जे प्रति जिल्लायाव जे दौरि बादा लुनो थाखाय थानसालियाव बेखौ माने 50 लाखनि गोजौआव राङारि अनसुंथाइ होनांगौ होननानै दुलाराय बाथौ गौथुमा आर'जलाइ होदों आरो लोगोसे सावरायनाय जादों बेयो जागोनखौ बिथांमोना आसा खालामो। जथुम्मानि नैथि सान 19 जानुवारि 2024 खालार बे गोथार फुंबिलियाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि गोथार फिरफिलाखौ बिर होबाय बे बिर होनायनि गेजेरजों आं एसे सिगाङावनो जा बिबुंथि लाखिबाय बे खौरांखौ जाहाथे दुलाराय जोंनि रायजो राजानि गेजेराव फोसावनो हायो बेखौ मिजिंथिदों जों बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा दा आथिखाल समाव मोनथाम गोख्रों खामानि मावनो गोनां दङ बे खामानिया जाबाय बाथौ धोरोमखौ दुलाराय मुलुगावनो गोसार होनाय बयजोंबो सिनायथि होजानाय बे मोनसे खामानि नैथियाव जाबाय बाथौ धोरोमखौ जोंनि भारत संबिजित भारत सरकारनि सेराव खाथियाव जोङो बेखौ गायसननाय बेबायदि जों रिलिजन कड मोनसे मोननो हायो जाहाथे जेरै गुबुन धोरोम हिन्दु धोरोम इस्लाम धोरोम ख्रिस्टान धोरोमफोरा बे रिलिजन क'डखौ मोनदों जोंबो बाथौआरिफोरा बेखौ जाहाथे मोनो बेखौ गायसननो थांबाय जों बिनि खमब्लाबो 80-90 हाबाफारिया जोंनि आवगायगासिनो दङ ओंखायनो बे खामानिखौ जाफुंहोनो थाखाय गाबोनो 20 जानुवारि खालाराव बे भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा फैगोन जों 50,000निबो बांसिन आर'ज गमा खालामनानै दिन्थिदों आरो जों सानदों मिजिंथिदों बिथाङा बे खामानिखौ नुनानै गोजोनगोन गोजोननानै जोंखौ बेखौ होगोन आरो थामथियाव जोंहा बयनिख्रुइ गिदिर खामानिया सोलिगासिनो दङ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावख' गुवाहाटि आहमगाव गड़चुकआव थानाय बाथौ थानसालि बेहाय जोङो 52 कौटिनि मोनसे मावथांखि लानानै प्रजेक्ट मोनसे लानानै खामानि मावगासिनो गिबियाव बाथौ थानसालिखौ लुगासिनो दङ आरो बे बाथौ थानसालिया देग्लाय नङाबाबो गाबोन माबा फैनाय बोसोराव बे जाफुंगोन बेखौ जों मावफुंनो लादों आरो बेनि अनगायैबो जोंनि धोरोमखौ फोसाबनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव लाना थांनाय मानोना गोदोनिफ्राय जोंहा गोदोनि आसार खान्थि जेरै बोलि होनाय ना माने बेदर जौजोंनो गफबनाय बेबायदि खान्थिखौ फोसाबनानै जों गोथार गोसोजों बिबारजों बावनाय जा आसार खान्थि बेखौ रायजो राजानि गेजेराव लाना थांना मोनसे नखरारि फोसाबनाय गावखौ फोसाबनाय समाजखौ फोसाबनाय हारिखौ फोसाबनाय बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेखौ जाफुंगोन होननानै जों सानदों नैबे जथुम्मानि गेजेरजों सोलोंसालि जादों जोंहा गोदान बिबान दानाय जाबाय आरो गोदान आफादगिरि हिसाबै जोंहा सभाराम बसुमतारीखौ सायख'नाय जादों आरो गाहाय नेहाथारिया सिगांनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारियानो थाबाय आरो बेनि अनगायैबो गुबुन बिबानखौ सोलाय सोल' खालामनाय जादों दा बे गोदान आफादा गोख्रों आफाद जागोन होननानै जों मिजिंथिदों आं बारग' हिसाबै जा खामानि मावबाय बे मावनायनि मावमोनथि अभिज्ञता जे एक्सपिरियेन्स बेनिफ्राय मिथिनो मोनबाय जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दं आरो जों बोसोन होगोन बे खामानिखौ मावनो थाखाय गोसो गोरबो जोंनि सोलेर गोसो होनानै खामानि मावनांगोन गोनां जायोबा न' बां गारनानै बेयाव जों खौसे जानानै खामानि मावनांगोन मावबासो बे जाफुंगोन आं मिजिंथियो जोंनि गोदान मावथिफोरा बे थांखिखौ लानानै बे नोजोरखौ लानानै खामानि मावगोन आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे गोरबो होनानै गोसो होनानै खामानिखौ मावो